हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि मिनि व्लगाव। दा टाइमा जाबाय फुंबिलिनि 6:36 गलपारानिफ्राय आं मोनायाव सौफैदों। लोगोफोर आं दा दंफैयो गुवाहाटीनि साथाबारि TCPL कम्पानिनि गेट खाथियाव, बावनो मोनायाव हर थादों। दा बेरेफुंजानि ओंखाम ओंख्रि संनो लाहार फाहार खालामगासिनो। मानो होननानै बुङोबा गेसखौ सिङाव सोनो होआ, गेटआव गालांनांगौ लड खालामनो थाङोबाथाय। बेखायनो ओंखाम ओंख्रि बावनो बेरेफुंजानि संजोबनानै लानानै थांसै। ओंख्रिनि थाखाय आं मैयानो साना सोमनानै दोनखादों, लोगोसे आलुबो होफानोसै, माने आलुजों सानाजों ओंख्रि संनोसै। दासिमबो मोखांबो सुवाखै आरो ब्रासबो खालामाखै। आं सिखारनानै डाइरेक्ट भिडिअ खालामदों। दा ओंखाम ओंख्रि मोनखांनायनि उनावसो आं ब्रास खालामसै, ओमफ्राय मोखांबो सुनोसै। आं सिखारनानै गारिखौ एन्ट्रिथ' खालामनानै दोनबाय गेटआव। दा लडिंनि थाखाय 9थानि उनावसो हाबनो होयो। दा 3 घन्टा दंबावो, 3 घन्टानि उनावसो माने लडिंनि थाखाय गारिखौ सोगोन आरो कम्पानि सिङाव। फाइनालि लोगोफोर बानलु आरो सामब्राम हाखांनायनि उनाव जोंना ओंखामाबो मोनबाय, रेडि जाबाय। दा ओंख्रिल' संनांसिगौ। दा स्पटिफाइआव गान खोनासङै सङै आलु मैगंखौबो मालाबानो हाखांबाय आङो। थाव गरम खालामखांनायनि उनाव बानलु आरो सामब्रामखौ होसनबाय, बिनि उनाव आरो मैगंखौबो होसनबाय। दसे सम एवथ्रमनानै संख्रि आरो हालदै होनानै खोबहाबनानै दोननांसिगोन। दसे सम खोबहाबखांनायनि उनाव एरनानै बाहाय दा दै होबाय। ओंख्रिखौ संनानै दोननानै ओरै आं जोंनि फुंनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ मावनानै लानोसै। दै चेक खालामबाय आरो इन्जिन अइल चेक खालामबाय। दा गासिबो थिगैनो दंजोबो, इन्जिन अइल आरो दैयाबो। आं हरनखौ बानायनो सेस्था खालामदोंमोन, नाथाय बाहाय क्लिप गैयिनि थाखाय हरना थिग जायाखै। आं बानायबाबो हायाखिसै। दा हरननिफ्राय बांसिन गारिनि इन्जिन गाबनायासो बांसिन गोमो, हरना गोमानो। ओरै गारि चेक खालामगौमानि आंना ओंख्रिया मोननानै थाबाय। ओमफ्राय आं संख्रि नांदोंना नाङाखै साखिनायबाय। मानो होननानै बुङोबा आंना ओंख्रि संनाया सानफ्रामबो संख्रि बाबो, मानसिफ्राथ' जानोनो हाया। आं एसे गोबाबाबो आंना सोलियो। दा टाइमा जाबाय 7:35, 1 घन्टायावनो ओंखाम आरो ओंख्रिबो मोनजोबबाय। ओमफ्राय गारिबो चेक खालामखांबाय आङो, गासिबो खामानिया जाजोब्बाय। दा नैबाव सावगारि गान गाबगासिनो थरथिं बिथांनि। फाइनालि ब्रास फुखांनायनि उनाव दा ओंखाम जानो हानबाय। दिनैनि ओंख्रिया संख्रि बाबाखै, बरिया जादों, एकदम बरिया टेस्ट। फाइनालि लोगोफोर ओंखाम जाखांनायनि उनाव आं गारिखौ साफ साफाय खालामबाय एसे, माने ग्लासफोरखौ फुगारबाय। स' ग्लासखौ लेथ्रा नुयोबा माने बोरैबा नुयो, बिजोना क्लियार नुवाबाथाय आं सुखुवा, माने गोसोआ नायनो मोजां मोना। ग्लासनि मैलाफोरखौ सम सम फुगारबाय थायाबा माने खारनो नागिरा, ग्लासनि मैलाया सिथाबनानै थाबाथाय मोनायाव बिराद प्रब्लेम होयो, मोजां क्लियार नुनो नागिरा। आरो जोंना लाइटआ सिंगेल बेलेग ट्राकफोरनिया माने डाबल लाइट जाजोबो। स' जोंना सिंगेल लाइटआ माने क्लियार नुवा लाइटजों मोजाङै मोनायाव। आरो लोगोसे फग लाइटबो गैदेरा। मोनायाव आं गलपारानिफ्राय 12थायावसो सफैदों। 12थायाव सफैबाबो आं दुगैनानै गस्ला आरो फेनखौ सुदों, सुनानै नै दासो लामनो मोनबाय। दसे उनाव आं गारिखौ स्टार्ट खालामनो ट्राइ खालामसै। माने बयनिबो ड्राइभारनि गोसोआव मोनसे डाउट थायो, हराव हरसे फांखा लानानै फुङाव गारिया स्टार्ट जागोन ना जाया, मोनसे मेलेमाव एसे गिखांनाय फैयो। दा बेनो मोनसे सिन्था जायो आरो दा स्टार्ट जाखांनायनि उनाव जा टेनसन फ्रि जायो फुङाव स्टार्ट जाबाथाय। लोगोफोर नोंथांमोना दिनैनि मिनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थादो। जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव, आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। बिदिबा दिनैनि मिनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबबाय दे, बाय बाय।